हेलो एवरीवन खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिस इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङा मा जागोन आरो जों बेखौ बबे प्रडाक्शन एबा इउट्युब चेनेलावहाय नुनो मोनगोन आरो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय बेम पार्टी। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बेम पार्टी आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअजों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन रिंखां ब्रह्म बिथांजों लोगोसे मिनि बाला नार्जारी बिथांमोनखौ। आरो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों रिंखां ब्रह्म बिथांजों लोगोसे मिनि बाला नार्जारी बिथांमोनानो। आरो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि डाइरेक्शन आरो करिय'ग्राफि खालामदों रिंखां ब्रह्म बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बेम पार्टी आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ जों नुनो मोनगोन एमएन फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेलनि आन्दारावहाय। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां बेम पार्टी आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मेथाइखौथ' नोंथांमोना इन्ट्र'नि भिडिअआवनो एसे खोनाबोखाबाय नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना मेथाइखौ खोनासंना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरनो दाबावदि लोगोफोर। आंथ' मेथाइखौ खोनासंनानै जोबोर मोजां मोनदों आरो अफिशियेल मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोर एक्साइटेड जाखाबाय। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। आसा खालामो बेम पार्टी अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ एमएन फिल्म प्रडाक्शन इउट्युब चेनेला थाबैनो रिलिज खालामगोन। स' लोगोफोर नोंथांमोना सोर सोर नायनो थाखाय दानिफ्रायनो जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।